सिब्रुखौबो होगोन आरोना दाउ लकेलाव। नै हाथायनिफ्राय साम' लाबोबावबाय सेरनै आरो मैयानो दंबावो 1 केजि। मैयानो दोनदेरबाय। नै अनलाजों ना ओमफ्राय नाथुरजों मोनबाय आरोना। नै दस्रा स्टाइल संदों आनैया दिनै। जोंहा दा थांनो नागिरदों आरोना ओंखामजों अमा लांफैदों। नै ला आबैनि केक हानोसै। आब' मनिथा फैबाय आरोना, आनैनि फिसाजो। Thank you. आबैया मा लाबोदों? गिदिर मेथाइ लाबोदों आरोना। गिदिर। साइज। आनैजों जानोसै जोंहा। सानैया बेंगलराव। नै लोगोफोर, जों खांख्लाबारियाव ना ओमफ्राय साम' लादों आरोना। गाबोन जानो थाखाय साम', आसामनि साम' जानोसै। माबायदि टेस्टआ? ना बागाना खांख्ला बागाना। मेरला बासो। सानजिया ना फानदों मालाय लोगोफोर। नोंथांमोना नैबेहाय लांफैनो हागोन, बिराद मोजां मोजां सिंग्रा मोनो खांख्लाबादा। Tomorrow. नै आनैया बेरे फुंजानि फुजा होखांनानै ओंख्रि संनो नागिरबाय आरोना। अन देदों, आलासि फैगोन दिनै आबै ओमफ्राय आनैनि फिसाजो असे फैगोन आरोना। नोंथांमोना नायबानो जाबाय, आनैया सासेल' फिसाजो। ओमफ्राय आबैया क'क्राझारनि आरोना लोगोफोर। दाख्लै नुखांखाबाय आबैखौ, आबैनि बिनानाव आबै आरोना। आनैया अनला संनो नागिरदों आरोना। दिनै आनैनि अनला संनाय जागोन। नै अनलायाव नाथुर ओमफ्राय ना होनोसै आरोना। नाथुरा मैया लाबोनाया, नाया मैयानो लाबोदों। नै दिनै दाउ लकेल जानोसैलाय नै आदैमोननि आरोना। दहाय आदैया होफैदों, मानै दं आरोना। ओमफ्राय मासे दोनसै, मासे जानोसै। साइज मोननायखाय मासे दोनसै आरोना। गोजाखौ नोगोर साइज मोनो आरोना। नै साइजथार मानैबो। ओमफ्राय नै पटलजों दाउजों आरोना। कारेन्टआनो गैया नै, पावार बेंक लानांगौ होनगासिनो। देगासिनो मामिना एसे खरसा लायदो आरोना बाबा मामि थांनो थिनालियाव। नै सिब्रुखौबो होगोन आरोना दाउ लकेलाव, सिब्रु पटल। ओरैनोलाय दा गैयानो बा। गैयाबा दा माबासै ओमफ्राय। बिलाइखौ होयो, बिलाइखौ होआ आरो। बिलाइखौ होआ। खिन्थाखौ होयो आरो। जायो। बिसोरबो दैल' होनांगौ। खालामलायनांगौ, साफ्रेलायनांगौ आरो। गोरा गोराया बेजेसो जागोनदां। बिदि खालामबानो जाया नोङो। बांद्राय बे माबा दाखालाय, दाउजों संनायखौ गेब्लेजोबो नङाबा। नै हाथायनिफ्राय साम' लाबोबावबाय सेरनै आरो मैयानो दंबावो 1 केजि। मैयानो दोनदेरबाय नै। दानि लाबोनाय। गाबोन जागोन आरोना साम' लोगोफोर। थास' आथिं नै, आबरनि थास' आथिं। नै बे खुरुम जालागासिनो आरोना मुरि। बोरैबा नुदों रुम लोगोफोर। ओइ अनलाजों ना ओमफ्राय नाथुरजों मोनबाय आरोना। नै नाबो होदों, नाथुरबो होदों, आनै संनाय आरोना। गोथाव नुखाबाय। नै गंगार दुन्दियाबो होखांबाय। नै सिब्रुखौबो सायखांबाय, सुखांबाय। थौसियाव देदों थौसियाव। फुङाव मासि जाथाव बेखौनो दस्रा स्टाइल संदों आनैया दिनै। नै मस्लाखौनो दाबो होजोबबावाखै, सामब्रामखौनो होबावाखै। दायोसो होगोन, गोबाव संगोन। ओंखाम जानबाय। नै आबैया आलासि जाफैलायबाय जोंनियाव। आबैया मा लाबोदों? गिदिर मेथाइ लाबोदों आरोना, गिदिर मेथाइ लाबोदों आरोना। नै गिदिर केकखौनो केक नङा होनोब्रा। बोखारो। रोङा नालाय, जाम्बि मानसि नालाय। गिदिर। साइज। गोनांलाय गोनांलाय। ओमफ्राय बे मा जाखो? लुन्दु लुन्दुना फुला। दरिमन। दरिमनालाय बायबायना। बायबाय ओइलाय, नांलाजोब्बाय। मानसि अनलाजों नाथुरजों दाउजों सिब्रुजों पटलजों दाउ लकेल माने जाबाय आरोना। ओमफ्रायबो आनैजों जानोसै जोंहा। आबैनि केकखौ हानसै। आब' मनिथा फैबाय आरोना, आनैनि फिसाजो। आब'आ बेनो आरोना लोगोफोर, आब'आ लाजियो आरोना। हेपि बार्थडेसो जाबाय ने आबै लाबोनाय मेथाइआ। आइया। जाबाय दो। दा थांनो नागिरदों आरोना ओंखामजों। हाग्राबारि खालि जोंना जायगाया। नै ओंखारबाय आरोना आब'आबो नै। अमा लांफैदों नै दा। नै दहाय सिंग्रा लाबोफादों आब'जों जोंजों थांनाया, ओमफ्राय आलु चप लाबोफादों आरोना। बेलाय आलु चपआ। दुगैखांबाय, आलु चप जानोसै आरोना। दहायनो अमाया मैद्रु, मुला मैद्रु। नै आबैया जा मोजां नायगासिनो आरोना जों मोसानायखौ, जा नायखाबाय आरोना। ओंखाम जानोसै आरोना आब' अनिया। सानैया बेंगलराव, सासेया तामिलनाडुआव, सासेया। Tomorrow. बोखांदो। नै ना गुरखांबाय जोंहा, नाया देरफुंजानि ओरैनो सल' आरोना, रिल्स लादों। ओमफ्राय नै नाया जा मोनबाय आरोना, मुजाजों खोबनानै लालायलायबाय। बारगोन ना? नै औ। लेसा। नै दुब्लि बागानखा। नै आसामनि साम' जानोसै दिनै, मस्ला होथ'वाखै। ओमफ्राय नै बाबाया अमा लाबोदोंमोन, अमाखौबो संखांबाय। ओमफ्राय दा ओंखाम जानोसै। नै मामिया सबाइ हानगासिनो, हालदै बाथोन।